माबायाव मा होनो डिसेम्बरावनो गायजायो। ओमफ्राय डिसेम्बराव गायनानै नभेम्बरनिफ्रायनो गायजायो नभेम्बरनिफ्राय। ओमफ्राय नभेम्बरनिफ्राय गायबा नोङो दा बेराबो बानायदो आरो दाखोल बार बारनायजों एसे लुस जाजोबदों। नै बानायगासिनो बेराबो। ओइ लोगोफोर बोरमा अरस'नाया नै एकदम मोजां मोजांखौसो दांखालांदोंलै बोरमानि जादाबो। लोगोफोर नै दं फैलाय जों बानलुबारियाव दिनैसो नायनो फैबाय बानलुनि भिडिअखौ दिनैसो खालामनो मोनसिगोनलाय। बानलुआ जाबाय एसे जौबाय बिबार लाहांबाय नायनि र' नै बरिया जादों दै नोगोद गिदिर जाखादों फा जोंनि बायदि जानाय नङा खोमा दै दस्राफोरनि जायगायावहाय जोंना फार्स्ट टाइमखाय नोगोद जादों माथो। नै बिबार लाहांबायानो दसेनो 1.5 मासल'सो जादों खोमालै। सोरबा सोंहरदोंमोन दै मा मासाव गायो मा मासाव मोनो नै बिसिनाव सोंनि र' आं बिसोर मेन ना आंनि माबाफ्रा जागासिनो नामा दे मोजां बुंनावलाय मा मासाव गायोनो बेखौ माबायाव मा होनो डिसेम्बरावनो गायजायो। ओमफ्राय डिसेम्बराव गायनानै नभेम्बरनिफ्रायनो गायजायो नभेम्बरनिफ्राय। ओमफ्राय नभेम्बरनिफ्राय गायबा नोङो दा फाननो मोनबाय। दा फानबा नोंहा ओरैनो 1200-1300 मोनगोन आरो केजि। ओमफ्राय नोङो बिनि उनावहाय गायोबा नोंहा एसे अखानि थाखायबो एसे दै थाग्राफोरनि थाखाय गाज्रि जाहैयो। जोंना दा दै थाग्रा जायगा नङा नालाय गायबाय। ओमफ्राय ओमफ्राय गायनानै जेनेबा खै मासजों मोनोनो बेखौ मथा मथि 3 मासनि माबानिफ्राय नों फैसा दांनो मोनबाय आरो 3 मासनि उननिफ्राय बिदिसो खोनाखाबाय दा मा बुंदों मा मासाव गायजायो मा मासाव गायजाया आं बुंलायनो दरखारानो गैला बुंखाजोब्बाय। जोंना दा 1.5 मास जाबाय आरो ना गायनाया बिबार लाहांबाय नैबे एसे लाहांबाय नै नैथिना लासिनबाय आरो दा बिबारा खिन्थु थाग्रा जाखादों। बिफांखौलाय दा बुंसै दे नोगोद बरिया जाखादों आरो फाग्लासो फिसाया ओरै दं फिसाखौ देखायथ'वा ओइ बिराद लस जागोन माथो फांसे दानफायनांगौआ बिसिबा गोबावनि उनावसो बानलु बारियाव फैबाय आं दिनैसो जाबाय थाखा जाहांबोबाय। बेराबो बानायदो आरो दाखोल बार बारनायजों एसे लुस जाजोबदों। नै बानायगासिनो बेराबो बोरमाबो दाखालि 15 दालसो हख्लायलांदों होननाय खोनादों। जादों दा दाखालि बोरमाया जामारदों दा 16 दाल गिदिरखौनो मोजां जानायखौ जादों बाला ओइ दरखंजों हाबदों बियो नै बेखिनिया गायनो दंबावो आरोना ओरैजाय एसे ओमफ्राय ओरैजाय एसे ओमफ्राय खर'खै दंबावो बेयाव बानलु सिब्र' गाया बानलु फिसासो गायनाय जागोन आरो जोंनि लकेल बानलु डायमन्ड ना मा होनो डायमन्ड बानलु गायनाय जागोन आरो बेयावहाय मानि जोंबो देग्लायसो फार्स्ट गायदों नालाय बानलु सिब्र'खौ बानलु फुलिखौ बायनो हायाखै फैसा गैयिनि 3 बिगानिल' हादों। बानलु सिब्र'बा बिफां बायनायाव बिराद थांखादों आरो बेखायनो फैसा थोस्लाबै खालमासि गुवार जासिगोन खालमासि बिराद गुवार गायगोन जोंनिनो निजा जावैनाय जासिगोन नालाय खालमासि फुलि बायनो गसिगोन जोंनावबो मोनगोन फुलिखौ खालमासिनिफ्राय ओइ लोगोफोर बोरमा अरस'नाया नै एकदम मोजां मोजांखौसो दांखालांदोंलै बोरमानि जादाबो बोरै हाबखो दरजाजोंनो हाबथारदों बे नै जि बरियाखौनो हख्लायलांबाय बे लाइनखौ सेस जाजोबलांदों। बोरमा हाबहोथारनाङा एकदम बानलुखौ बोरमाया जाबाथाय जाखांफिननो हानो नागिरा जोंना बोरै हाबखो इदि न'आबो गोजान जाबायना जोंना नायनोबो थाब नायफैबाय थानोबो इथिं बिबार लाथ'वाखै ओइ फारसेखैसो लाबाय लासिगोन बेबो बावला